लागावबो लायबाय हाजो गोजौआव मना लालायलायनानै नै खांख्राइ नुबा हमनांगौलै बाथोन जाहैनांगौ खांख्राइ मोनबा रानसावजोबनानै दङ दैफ्रानो नै मानसिफ्रा दा फैथ'नाय नङा एसे गरमद्राय ना साफा सानै फैगोनसैबा जाय रानसावजोबख'नानै दङ दैयानो दैज्लां समावसो बाब थारं दै बादि जायो दा दावखो खनसे दुगैनानै थांसै दिनै जों बारलांनो हागोन नोङो चलो गाफ्लेगोनलै खाल्ला बथलया आइया हाजो जरना फैलायबाय बेरायनो नै ओरै गाखोलांसै जोङो दै जाबानो जायोना सरायघाट ब्रिज मोनबाय गाखोनो हागोन ना हायालै जों नामा सरायघाट ब्रिज मोनबायलै सरायघाट ब्रिज ओइ लिमोनला थालै र' टेबोल खुआव फैगोन आइ दे ओइ ओरैबो गोजों फैजायो ओरै सेरजों फैजायो बिराद लिमोनद्रा आयौ थैबायलै हानाय नङाखौ ओंखार सेन्देलजोंसो लिमोनसिनबावा जानाय नङा थैखागोनसो आयौ थैबाय बाब आयौ खाथिया लिमोनद्रालै बिदि दै गा आथिङा खिन्थु दै गाना गाखो बिराद लिमोनद्रा गोरान ना रानखावजोबनाय दै गाबा लिमोनानै बारा गाखोलांबाय नोंसो फैबाय आं ओरै बैजों गिदिंसै दे